हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय जोङो नै दा जोङो गोजान माने टाउन बङाइगावआव थांलायलायासै बाबुखौ लानानै भिराव जों थांनो बादों आरोना। ओंखायनो खाथियाव थानाय मोनसे जायगायावहाय बाबुनि गस्लाबो बायनो ओमफ्राय आंबो ओरैनो दख'ना नायलाबायबाय। बे आंनि लोगोनि दखान पार्लारबो दङ बेयावनो। बे लोगोनि दखानावबो एकदम फैफेरनायानो जायाखै, दिनैसो हाबनाय जाबाय। ओमफ्राय ओरैनोथ' गानबाबो गानाबाबो दख'नाखौ बायनाय जाखाया नालाय, उनावबाबो नांगोन होननानै बायलाबायबाय ओरैनो दाम खमनिखौनो। खमनिबाबो बाराबाबो आंनिया बेनो जायो आरोना। ओमफ्राय गानबाबो गानाबाबो बायबाय। ओमफ्राय बाबुनिबो ओरैनो लालाबायबाय। ओमफ्राय आं सानबाय नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामनोसै ना, ओंखायनो होनाय जाबाय आरो भिडिअआ। फुजायाथ' दा जाबायानो, आंनासो आपल'ड खालामनाया गोबाव जाबाय। ओमफ्राय बेयो दाख्लै दिनै बायदियाव फुजा, ओमफ्राय मैया बायदियाव थांनायनिमोन आरोना। जोङो बाबुनिखौबो गांसेल' बायबाय, खाथिनियाबो होफैदों गांसे। ओमफ्राय आरो बिनिया बार्थडेआबो फैगासिनो, बार्थडेआवबो बायनाय जाबाथ' आरो ओंखायनो ओरैनोसो थागोन ना। आरो बिनिया बुहुत गस्लाफोरा मानसिफोर होफैनायानो दंलाजोबो, बबेबाथ' गानजायाखै। ओंखायनो बारा बायबाबो ओरैनोसो थायो होननानै बायला जोङो, ओंखायनो बेखौल' बायबाय। ओमफ्राय आंबो ओरैनो लालाबायबाय, आं बे ब्लेक कालारखौनो लालाबायबाय। ओमफ्राय बे येल्ल' कालारनि जोमग्राखौ लालाबायबाय, जिखुनु ओरैनो बारा मोजांद्राय मोनाखैबो, थेवबो ओरैनो लासाबबाय आरो। ओमफ्राय जोङो दा नै आब'मोनाव थांनानै फैनायाव ट्रेन होथेजादोंमोन। जाना मेगनखौनो एरायला बाबा ट्रेन नायनो नागिरनाया, मेगनखौनो एरायला नाहरबाय था जाना। ओइनो फैगौ लाइट जोंबाय। दाख्लै जे बार्थडे जादोंमोन ना, बेयाव आब'नि पार्सआनो आंनि बेगाव फैफादों आरोना, बेखौनो जों होनानै फैबाय। ओमफ्राय दा जोङो कल'निनि मोनसे बाजारावबो हाबलांबावगोन, बेयाव हाबनानै थांबाय थानोसै। Goslan 7 nak. Goslan 7 nak. Anak 7 mak. Angya. Kailan liba ba tren nung avya? No, itu mah temare kota raji muzam maba tu sepan ni. Semila beda. Zaga zaga. Sinacing. Babu muzang tar muda. Jangan kau beli di ni. Kau jangan naik demi kau mana lagi kau? Bunuh kalau tu. Pangka ada nama bapa. Pangka. Nama ni sana. Nama anda. Ada. Hey, beba munse. Ini naik. Jadi ini naik. Bising naik. Ini naik. Ini naik. Bising naik. Pergi mana kan dia? Sampai ni hari ni mana bara? Bapak kau bam ni. Bapak sampai ni hari. Hah? Nunga, sampai ya hendak. Muzang thar, na bapak? Muzang thar. Noa, muzang thar na? ओमफ्राय नै जों न' सफैबायानो। बे कल'निनि बाजाराव हाबबोबाय, एसे मोननै बुस्थु लानांगौ दंमोन, बेखौ लानानै। ओमफ्राय दा नै न' सेरनियाव ओरैनो ओंखारनानै नायबाय आरोना, बाबुआ माबाय थानायखाय थांनोनो गोसो जाया। बाबुआ दाबो ओंखारना गेलेगोन। आं आरो जि गरम मोनजोब्बाय। ओमफ्राय मुर्तियाबो लाबोबाय नै।
ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै फुजाखौ नायनोसै दिनैथ' सेकेन्ड दे जालायलायबाय फुजा जानानै आं दिनैसो भिडिअखौ आपल'ड खालामनाय जाबाय नायनोसै फुजाखौ बेरायनाय जाबा नोंथांमोनजों शेयार खालामनोसै ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच दुर्गा फुजानि नोंथांमोनखौ बयखौबो हामलायनाय जासिहरबाय बाय बाय